खुलुमबाय सोनाफोरानि मोनसे गोदान ब्लगआव नोंथांखौ फिन खेबसे बरबावबाय सोरबा माजे जे फवारनाय महर लाना सोनाफोर दामगै बेनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोसे नाम जाबाय हारिमनि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामगोन प्लिज सोरबाफोर गोदान मावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो होला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना बेनिफ्राय मा होनो इन्ट्र'खौनो मारनो बावगुलायो माखासे ब्लग लानानै दोननाय दं सोनाफोर थ' नायलांबाय बिदिब्ला आं दिन ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आयै आफा सौफैबाय हाबाब गुसुआव बापरे बाप खिनोसो ओंखारबाय आयै हनै मा लाबोखो आबैमोना हनै मा माबा माबि मै आं मिन्थिया माबो दङ नों माथो नेरदों होनलायनाय हनै भगबान बा दे एसे मोजां उन्दु दे आयो आदाखौ दिनैसो मोन्दों मा ओरैनो एसे हेबस्रोखानायमोन बिदाखौ नुनाय लोगो लोगो जा गारामा सिबाय पापा तोरा प्यार कर ले भाई तेरे को देखते एकदम ऐसा मुंह भरा ना इसने बिदाखौ नुनाय लोगो लोगो ओरैनो बिफाजों एसे हेब्बाय थादोंमोन सिंग्रा जाया नानिया जोंना जाया जाखाया इयो सिंग्राखौ बिजौखौ जायो जाबाबो है फैसा लायो नामा बबेनि फैसा जासिलायग्रा नोंलाय मेरे को ही लेना होगा और क्या बुआ गादना ला दे इसको पैसा नहीं चाहिए रे इसको थोड़ा ऑन कर ले एकदम बोरिं हो गया बाबा जांजों एकदम दिगदार खालामगासिनो बाबा जांजोंखौ हा मानो एसे बुरजा लाबोनांगौ लायखौलाय लाइजल ए जाथों सिफ्लेनानै जाजागोन ना थांलादो सोलायदो आथिखाय सोलायहैदो थां सेरुलाल मा जानानै फैखो अमा है लांबाय सिफ्लेबाय आये मा आदाया अबाय थांदोंमोन बियो आदाया आदान सोराङा ओमफ्राय बोरो सोंसै आदानाव आदान सोरांना ए आदान सोराङा न'आव थांबायनो टिउसन दङनो दे बाबा आरो अमा जानो स्टार्ट जाबावदों नोङो समस्या बा खय थाखा लाया बेलाय मालाय बायनानैसो लाबोदों नङा बे ए बिदिनो लाखायो एसे हेभिया फेनफ्रा गानस्लायदो ओमफ्राय सानै मानसिया अरखि गोमोरलाय गुबाय आरोना ओमफ्राय इनिखौलाय बिफा थख'आ मादि जाखो गाबोननि लाहार फाहार खालामदों केटलि मुख्रा गैयिनि साजा आरोना बियो नालेंखर दानब्रबलायनानै ओमफ्राय नालेंखराबो गाजा बेरनाय मोजां नङा जाबाय जि गोबाव सैखा प्लेन खालामबाय बिथाङा जै बेजों थाइसे जाबाय उदै बुंखागोन बिफा थोरोबबोसे होजागोन बेयाव थोरोबसे थोरोबनै थोरोबथाम हो केटलि मुख्रानि बै जों बायनानै जाग्राफ्रा थोरोबनै होयोना थोरोबनै ना जोंना बै नैबे गुदियावबो थोरोबसे होजालायबावनो आरोना ओमफ्राय नै गायहेन गंसे बै बाहागिनिखौ बिहरखाबाय आङो आब'मोननिखौ आरोना गंनै रेडि खालामखाबाय दा आसलि खोथाया बेसो जे गाबोन फुङाव खयथायाव सिखारनो हागोन आरोना थख'आ सुनानै फोरानखाजोब्बाय माइरंबो सोमबाय दहायनो माबायाव मनायाव लखबनानै दोननोसै आं दै गसरनानै थादोंसै सिब्रु नुबाय माथो साफायाथ' साफा जाबाय दे थाहैनो मोनजानांगौबा सानथाम गोसायाव थालायनाय जागोनहाय सेस नानि आदि होनदों मा होनदों दे गोबा दे जेबो नङा दे साराय 5टा बाजियाव एलार्म होलायलायदोंमोन आं अखानायै फुङाव आरोना फुङावनो देनो होननानै 4टासोआव फिसाजोआ बिखा खालौदों माबादों गोबालु मालु जाबाय नै अबाव 5:30 खयथा मोनलाय जों अर सायबा 4टायावनो अर जरायनानै आधा घन्टा बेयावनो थाबाय दसे बेयावनो गोबादो होननानै गाइसफोर फिथा बानायनो नागिरदों आरो ओरै अरा आबैया थासिमाव जादों नालाय मोनबाय नामा नालाय गुदुंसो एन्जर जावदों आबैया आयो गैलाहाय एन्जर जालांजोब्बाय जों थाखौनो हायलाय मा नंगौ Apa intro salang marbai? Abai? Hadro. Apa ini abai? Hoi dubra roy.
야, 가지고 심어. 마! 알란 시ङामोन नों थगायनांगौ फिसौलाखौ होनबाय नै आबौनिया ओमफ्राय आबौआ आथिं गैयिसोमोन नामानो आथिं बायनायाव लाग्रा बायदि नुयो फाफिया ओरै उसुंजोंहाय थाबायबोबाय हालाय आरो मा नंमारगौसो सानलायबावदों आङो उफाय गैया सानैजों देनायनि मजायाबो आलदाखारना जानोबा नोंबो देनांगोन आंबो देनांगोन होनलायनाय हारसिंबो देनो हायोमोन खिन्थु एसे गोबाव जायोना आंहा बयबास गैया एकदम आखाइफ्रानो थिफुगुलायो आरोना सेरसेसो देबानो ओमफ्राय खेमसेनो नाबायबो आङो माइयाबो सोलाबा आं दैखौ माने जखा मोनगोन ना मोना बिदि सानलायलाङो ओमफ्राय सोलाबासै माइयाबो दुगैनानै साथि बाथि लागायखानोसै होननानै आरो मालाय थासिमला हरनानै लाल साहाजों लोंखांबायानो ओंखायनो आं लाबाय आरोना अम नम' शिवायनि नाम लानानैहाय जै तेत्रिस कौटि देबि देबता होननानैहाय माने गोदो न'फ्रावबो गोबावजों खनसे जाबाथाय बिमायानो खालामोमोन नालाय बेफोरखौ सोलोंबोनाय जायाखै आं न'आव ओमफ्राय दा हारसिंसो सोलोंलाबायनाय आरोना ओमफ्राय मालाबा क'क्राझाराव थानायाव कुकारावबो जाखांबाय खननैसो ओमफ्राय बेहायथ' जेने थेनेसो आरोना सान्द्रिबो गैबावासोमोन ओमफ्य बाय दा सान्द्रि दं नालाय आरामसे ज्रा ज्रानो एबार ओमफ्राय जै ब्रह्म बिष्णु महेश्वरनि नाम लानानैहाय ओमफ्राय बिथांनि थख' रेडि खालामनायाव जागायबाय आरो आङो ओमफ्राय मिनिनानै थैगोन आरोना थख'खौ हमग्रा बानायलायबाय आरोना सुफ्लंनानै साथा आथिं फुदुंनानैहाय माइया इदि दोनबाय नालाय आरामसे आंबो बेहायनो जागोनसो सोनाफोर बानायग्रोनोसै र' ओम हारि कृष्णसो गुलांहां एकदम खुनुरुखुम मोनबाय नै फिथाया वाव थख'आ जेरै खहे खथे बिदिनो खहे खथे आरो मा फिथायाबो र' एक्सपिरियेन्स गैथ'आ मानसिया जाबायानो मालाय खावसे मोजां जायाखै मोजां खिथा सिनि खम जाबायनो माने गोदै खम जाबाय गुरा एसेल'सैमोन ना होमबालाय सिनि एसे मिक्स खालामना होनोसै डाइरेक्ट सिनि बोरै होनो लगायना होनोसै ओरैनो जागासिनो दङ भगबान जिबनाव फार्स्ट टाइम आं बिदि फिथा हमफेरदों आरोना फिथा बिदि जादोंबाबो कुकारावसोमोन आंना ओमफ्राय बिदि अरदाबाव एखेबारे हमनाया फार्स्ट टाइम आरोना आंनि आखाइजोंहाय नै थाइसे मोनबावबाय सुनाफोर फार्स्टनि थाइसेया बारा होनो रोङियाव गलांहां जानानै थिग जायाखै ओमफ्राय बे जानाय थाइसेया मोजांमोन ओमफ्राय नैबे थाइसे आरो नैबे थाइसे टेनटाने बारा नंखायाहाय नै एसेल'सोखा ओमफ्राय थख'आ जेरै दङ थख'नि माबायाबो नै बिदि एकदम माने मा होनना बुंबावनो आरोना थख'आनो जाहैबाय मोनबाय नै बेबो र' फाइनाल ओइहा बुंस्लाबलायासैहाय सिबाय जोबथाया दासो फिथाया बिदि जमा जानो मोन्दों आरोना दहाय एसे एवहोलां गायब जाहोलां माने न'आव एवनायाथ' बिदियासो मजा नालाय गुदुं गुदुंनो मोनहैनायजों जाबजों सोरगिदिं नै भगबान आसि दिननि सिबि बादिसो जाबाय आरोना ओमफ्राय आरो ओरैहाय थासिमला बुरनायथिं बेखौ मोनबाय दाना बिफा जाना खिथाबाय नै आगोलाव आबौआ इदिनो थाबाय मोनबाय बिफाया फिसौलाया फिसालाया ओमफ्राय मिनिना थायो आबौआ आथिं लेंग्रासोमोन नामा आरो गावहासो लेंग्रा थाबायबोनाया मिनिना थाइसे बागदावलायबाय आरो लुरुब लेंग्रा थाबायबोलायो आरो बेखौ लानानै बेखिनिखौनो आसि घन्टा जिरायनाय बायदि मोनबाय आरोना सिङानो बेद्रायजोब्बाय नङाबा सेरसेनि एसेल' बारा फिथा आरोना गोरों मानसिनि हमनाय नालाय माथो होनबावनो अब्लाबो जेने थेने बेखिनि फिथाखौ रेडि खालामनो हादों आंनि थाखाय बेनो य'य' आरोना दहाय खावसे जादोंमोन गुदुं ओमफ्राय खांनानै दोननाय लोगो थान्दा बरफ जाबाय नै फिथायानो मा खालामनो एसे दै थै जानगौ मागौ साफा खालामगौ मागौ सुस्रांगौ मागौ सेस अब्लाबो लोंसै सुनाफोरनि गाइखेर जा बिथाङा फुदुंनानै दोननाय नानि नों मैया होननाया नों बिदि साहा बिबाय थानो हामा होन्दों आं रागा जोंखानाय मानसिखौनो लोंसै सुनाफोर गावनि आखाइजों एवनाय सरि हमनाय ओइ देरबा साहा लोंखांनानै सिरि आङो ओंखाम जाननानै नै ओंख्रिफोरखौ बिदि एग्लिलाबायनानै माने लाफाजों नाजों होनाय जादों आरोना ओंख्रिया मासनियाव लाखिनायमोन बिथाङा लाफाखौ बिथाङा सायबाय आरो माइया हाफ्लेबावबाय जायाखै होननानैहाय ओमफ्राय लोगोसेयैनो आं आखायाव लादों नै बेखौ आरोना रानथाबगुलायबाय नै सोरबा बुङोबा है मा जाबोनांगौ बेखौलाय होनबाबो आं दोनला आरोना बेखौ आलुजों एग्लिथारसिगोन आरो फिसालाया बे गोथां गोरलैखौ जानायनि गेरेन्थि गैया ओमफ्राय लोगोसेनो दंबावो नो टेनसन टंलानिफ्राय सफैनाय महाराजा लाय आरोना नै कबिता कालिमोनाव एसे हैबायदां एवनोसै बेखौबो जाबाबो जाजोबनो हानाय नङा भगबान
टाइमाबो जाया नङा जाबाय बिनथे बेबायदिनो आंना आयु आइनो आंखौ मानसि गाहाम गुरगुर नुहुरदोंहाय भगबान देबे जायै लोङै बुलाजोबनाय बायदि नुहुरथारबाय भगबान आं हाला सहायनो जेखियानो जादों लावबिथिं बुलांथोंसै आरोना ओमफ्राय बिदिनो आंना जानाय लोंनाय हिनजाव मानसि मा बुंनो ना आंनासो बिदि मा जाखो बेलाय जानायजों लोंनायजोंनो नै सानसे ग्रोबखा अन्य जेबो खामानिखौनो हमनो हाला आरोना अबेबा ओंखारलांनांगौबाबो गैला आङो मालाबाथ' गेटसिमबो थांनाय जाया आंना ओरैबायदि अबस्था थ' सिनाफोर आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै दिनैनि आंनि हालाद जानाय लोंनाय बेफोरखौनो एसे शेयार खालामलायबाय फजि बिथांनो फिथा जाहोनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो मोनसे दंबावो बेखौ जाहोनो लुबैनाया माइब्रानि एवनाया एनथाबा दाख्लै बिनानाव हरनाया बेबायदिया ओमफ्राय आंनि आखाइजों एवनानै जाहोनो लुगैनानै दं आरोना आङो खिन्थु माइब्रा माइरं गैया सुनाफोर अब्लाबो र' गाव थांसान्दिनि गेजेरावनो जाहोनो नाजानोसै आरोना थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच